हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै आंनि फंबाय बिब' बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुङा प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बियाम सोदोब चेनेल स' गाइस जों मैयाहाय रनजिता बर'नि सोमोन्दै सावरायदोंमोन नङा होमबा रबिन बर'नि हिन्जाव रनजिता बर' लिजा बर'आ 3 बोसोर बैसोनि गथ'मोन बेखौ गारनानै खारनाय नङा होमबा स' बिनि सोमोन्दै जों मिथिबाय आरो बिनि सोमोन्दै जों मोजाङै एक्सप्लेनेशन होगोन बाथ्राखौ बुंफोरनायनि सिगां आङो बैसोरखौ गोजोननाय जासिहरो जाय मानसिफोरा बे बाथ्राखौ आरो बे खौरांखौ खोन्थाहरदों बिनि हौवायाबो मिथियानो बे बाथ्राखौ माखासे स' बिनि गेजेराव मैयाहाय भिडिअ बानायनायनि गेजेराव बे रनजिता बर'नि सोमोन्दै जों गोबां मिथिनो मोनबाय सिगांग्रो बे तामिलनाडुआव थाहैदों होनना बुंदों नङा होमबा तामिलनाडुआव 8 मास थादोंमोन बिनि गेजेराव 4 मास 3 माससो बियो केरेलायाव थांबावदों बिसोर हौवाजों हिन्जावजों जायजों खारदोंमोन नङा होमबा बे खारनाय हौवानि मुंखौबो जों मोनबाय दायो स्काम्पु बरगयारी दायो बिथांमोना हाबा जानाया 8 मासनि माने 8 मान्थसनिबो बारा जाबाय बाट बिनि हौवाया मिथियानो नै नोंथांमोना पिक्चारखौ आं देखायना होनोसै 3 बोसोरनि गथ'खौ गारनानै रनजिता बर'आ आरो गावनि हौवा असे रबिन बर'खौ गारनानै गुबुन हौवाजों हाबा जाहैनाय गोबां साननो गोनां बाथ्रा मा सानखो हौवाखौ बिराद गेलेग्रा बैफोर दल बायदि मोनना लाबाय नामा नङा होमबा बे गेलेग्रा दल फुथला बायदि नङा होमबा जे हाबा जाबाय बिनि उनावहाय थांबाय खारबाय गथ' जोनोम होबाय खारबाय नङा होमबा स' बिनि गेजेराव बे गथ'खौ जोनोम होनायखौ लानानै थांफिननो थाखाय फैफिनबाय आरो बिनि गेजेराव हमजाबाय आरो बिनि गेजेराव स्रोद खारफिनबाय नङा होमबा वाव बिराद साननो गोनां बाथ्रा जाबाय लोगोफोर बे रनजिता बर'आ हाबा जानाया 2012 मायथाइयावनो हाबा जादों बिनि गेजेराव 2016 मायथाइयाव जोनोम जादों होनना बुंदोंमोन 2016 ना 16 मायथाइयाव जोनोम जादों बे लिजा बर'आ 2012 मायथाइयाव हाबा जाबाय बिनि गेजेराव 2016 मायथाइयाव लिजा बर'आ जोनोम जाबाय दायो 3 बोसोर 3 मासनि ओभार माने 3 मान्थसनि ओभार जाबाय होनना बुंदों बिनि गेजेराव बियो गावनि हौवा असे रबिन बर'खौ गारनानै गुबुन हौवाजों गेलेहैनाय माखासे सोलेर गेलेनाय मानाय गोबां हिस्टरि दंबावो बिनि सोमोन्दै आं बेखौ बारा बुंनो थांला बाट मोनसे दाय बेनो बे आं बेखौल' बुंनोसै गोबां दाय दंबावसो बेहा नङा होमबा स' बेना कि गावनि हौवा असेखौ गारनानै फाथैलायबो बिसियाखै बिनि गावनि हौवा असेजों सोमोन्दोखौबो बस'आखै नङा होमबा स' बेनि गेजेराव बे गावनि गथ' लिजा बर'खौ गारनानै गुबुन स्काम्पु बरगयारी होनना बुंनाय सेंग्राजों हाबा जायो जायगाखौ खोन्थानोसै आंनो गोबां मानसि खोन्थाहरग्रा दङ आरो बेनि गेजेराव बेखौ दा सानजे नोंथांमोना सोरबाफोर खारबाय आरो बिनि गेजेराव खोन्थाहरग्रा गैया स' बिदिनो आंनो खोन्थाहरदों स्काम्पु बरगयारी होनना बुङो बे हौवानि नामा आरो बिनि जायगाया जाहैबाय धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गगामुख आरो जायगाया जाबाय गामिया जाबाय बग'जुलि होनना बुंदों आरो बेटबारि जायगा होनना बुंदों गामिया बग'जुलि आरो बेटबारि रायजो राजाफोर जाय मानसिफोरा गगामुखनि सिङाव थानाय बग'जुलि आरो बेटबारिनिफ्राय नायदों नैबे सिख्ला रनजिता बर'नि सोमोन्दै आं खोन्थानोसै बे रनजिता बर'आ हाबा जाखानायखा आरो बेहा गथ' सासे दङ लिजा बर' होननाय 3 बोसोरनि स' बे गावनि हौवा रबिन बर'खौ गारनानै थांदों स' नोंथांमोना बिनि सायाव एक्सन लानांगौ आरो जुदि नोंथांमोना बिनि सायाव एक्सन लाया अब्ला नोंथांमोना रायजो राजानि जेबो माबा गैया गुमुर गैया आरो पलिसि गैया नङा होमबा आं खेबसे खावलायबावो अल बड' स्टुडेन्ट इउनियननि जोंहा एबसुनि माखासे दानाय इउनिटआनो जा सेन्ट्रेल इउनिटआनो जा बा ओनसोलारियानो जा डिस्ट्रिक्टआनो जा बे धेमाजि डिस्ट्रिक्टनियानो जा स' आं नोंथांमोनखौ एसे रिक्वेस्ट खालामो फन नाम्बार होना होनोसै आं बे हौवानिखौ रबिन बर'निखौ आरो बेनि गेजेराव आङो बेखौनो बुंनो सानो कि नोंथांमोना एसे हेल्प खालाम बे हौवा हिन्जाव सासन होनांगौ बेखौ मानो होनबा गावनि हौवा असेखौ गारनानै गुबुनजों हाबा जानाय बे गोरलै बाथ्रा नामा बे गोरलै बाथ्रा नङा मा जों हौवाखौ बिराद ओरैबायदि सानबाय नामा हाबा जाबाय गारबाय थांबाय हा गाज्रि मोननो हादों माखासे हिन्जावफोरखौ आङो सिख्लाफोरखौ होनना बुंदों नोंसोरथ' नङा जायफोरा बिदि खालामदों नङा होमबा मा आं हाबा जाबाय सासे सिख्लाखौ बे सिख्लाया आंखौ गोरलैनो गारना थांबाय मा बिलाइ गथ' जोनोम होबाय गारना थांबाय ब्लडनो हा मा बिलाइ बिनि हौवाया ड्राइभारानो जा सिगांग्रो हाबा जानायनि सिगां सानग्रोमोन नोङो बेजों हाबा जानो ना जाया नङा होमबा दा बिनि हौवानि न'खरा मोजां धोनि होननानै बुंदों आं खोनानाय मथे बे स्काम्पु बरगयारीनि न'खरा बे स्काम्पु बरगयारीया 12 पाससिम फरायदों हाई सेकेन्डारि पास साइन्सआवबो होनना बुंदों साइन्सआव फरायदों होनना बुंदोंमोन आरो बेखौ सासे मानसिया गोबां बुजायदोंबो होनदोंमोन बे हाबा जाखानायखा हौवा दङ आरो गथ' दङ बाट बे स्काम्पु बरगयारीबो बाथ्राखौ मानियासै बेबा ओरैबायदि बुङो कि बे आं गारबा बेखौ बे माबाया रनजिता बर'आ थैगोन होननानै एक्सुवेलि बे स्काम्पु बरगयारीनिबो बारा दाय गैया नङा होमबा जाय मानसिया हाबा जाखानाय स्काम्पु बरगयारीथ' हाबाखौनो जायाखै एक्सुवेलि बेनावबो दाय दं बाट बांसिन बुंनो थाङोबा बे रनजिता बर' नङा होमबा बे स्काम्पु बरगयारीथ' हिन्जाव गैया नङा होमबा बे रनजिता बर'आथ' हौवा दंना स' बे गावनि गावनि हौवाखौ गारनानै आरो 3 बोसोर गथ'खौ गारनानै बोरै बिदि थांथावना नङा होमबा साननो गोनां बाथ्रा आं रिक्वेस्ट खालामो गगामुखनि सिङाव थानाय बेटबारि आरो बग'जुलि गामिनि रायजो राजाफोरखौ बिनि सायाव सासन खालाम आरो बिनि सोमोन्दै जुदि सासन खालामनाय नोंथांमोना जुदि खालामाब्ला बे नोंथांमोननि गोबां गोरोन्थि जागोन आंथ' नोंथांमोननो खोन्थाना होबाय दायो नोंथांमोना जुदि मिन्थियाखैब्ला बे भिडिअखौ नायनानै मिन्थिना लादो आरो जुदि हौवानि नाम्बार डिटेल्स नांगौ आं नोंथांमोननो खोन्थाना होनोसै स्क्रिनावबो
आरो डिसक्रिपसनावबो होनानै होगोन बिनि हौवानि नामानो जाबाय बे रनजिता बर'नि हौवानि नामानो जाबाय रबिन बर' आरो बेहा 3 बोसोर 3 मान्थसनि अभार जाबाय लिजा बर' होननाय गथ'सा दङ फिसाजो स' बिनि हौवाया बेखौ बेसेबां नागिरबाय दायो बिनि हौवाया बेबायदि हाबा जानाय गुबुनजों आयु हाबा जाखानाय नायलाय हाबा जानाय फट' आं पिक्सार होनानै होदों बेजोंनो हाबा जादों हाबा जानाय पिक्सार लालायनाय ओ माय गड बाप रे बाप गुबुन सासे हौवा हाबा जाखांनाय उनावहाय गुबुन सासे हौवाजों मा सानखो हौवा मानसिखौ मा सानखो हौवा मानसिखौ ओ माय गड बिराद सानथावना बाथ्रा दै रायजो राजाफोर आं दा नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुङो बिराद फाब खामानि मावबाय बे रनजिता बर'आ आरो बेल' नङा गुबुनजोंबो बिराद बायदिसिना रिलेशनशिप दं होननानै बुंदों आंनो खोन्थाग्राफ्रा खोन्थादों बेजों जाय मानसिया थायोमोन तामिलनाडुआव माखासे सुबुंफोर दङ आरो केरेलायाव माखासे सुबुंफोर दङ गोबां मानसिफोर दं मिथिबायना मोनसे बाथ्रा बुंनि गावनि हौवाखौ जुदि अननो रोङाब्ला आरो गावनि हौवाखौ जुदि अननो रोङा बा हाबा जानानै अननो रोङा हाबा जानो मोन्थाय गैया नोंहा मिथिबायना आरो जाय मानसिया बेखौ लादों सानै हयै मानो बे हाबा जाखानायखा बे गावनि हौवाखौ गारदों मानो रिजोना मा बेफोरखौ खबर ला बेनि हौवायाथ' इसिबां मोजां आंजोंथ' बिराद मोजां रायलायदों आरो बिनि डिटेल्स गासिबो मोनथिजोबबाय माखासे बाथ्रा बिसिनि गेजेराव नांलायनाय मालाय एसेबो गैया बेसेबां अनो लाफिनो नागिरदोंमोन बा बिनि गेजेराव बे हौवाया मोनथिबावानो बे गुबुनजों हाबा जाबायनानै सिखामपुर गैयाजों हाबा जाबायनानै नालाय दा बेनि आङो फट'खौ हरबाथ' गोबां दुखु मोनबावगोनसो दा आं पिक्सारखौ देखायबाय दायो बाट बिनि हौवाया बेनि फट' डिटेल्स बारा मोनथिबावासो मिथिबायना स' आङो दायो बेखौनो बुंनो थांबाय आं बिनि हौवाजों रायलायबाय दायो बाट बिनि फट' ओरैबायदि गुबुनजों हाबा जानायखौ नुनानै अभारद्राय नुबाय खेबसेल' नङा आरो बेबो खेबथाम खारबाय मिथिबायना खेबसेल' नङा आरो बेबो खेबथाम खारबाय दाख्लै बावै 8 मान्थसआ हाबा जाखांनायनि अभार जाखांनायनि उनाव दाख्लै बावै 21 तारिखआव सेप्तेम्बर 21 तारिखआव खारदों हरनि 11टासोआव नङा होमबा हरनि 11 माने 11 माने PM हरनि बाजियाव 12टासो जासिगोन नङाबा स' बे बाजियाव खारदों होननानै खोन्थादों हौवाया दाख्लै बावै सुनिबारनि अब्लाथ' हाबा जाखांनायनि उनाव बे न'आव फैदोंमोन गथ'खौ लांनो होमबा बे समाव हाबा जाखांबाय होननानै बे हौवायाबो मिथिबावामोन बाप बिराद साननो बाथ्रा आरो बाप रे बाप माबायदि बाथ्रा बुंगोन ना रायजो राजाफोर नोंथांमोना डिसाइड खालामदो नङा होमबा जाय गगामुगाव थादों आरो बिनि आनसलिकनि एबसु नोंथांमोना डिसाइड खालामदो मा खालामनांगौ थेंक इउ स' माच आं नोंथांमोननो खोन्थाबाय फुरा डिटेल्स बे हाबा जाखानायखामोन आरो बेनि गेजेराव बिनि हौवाजों रायलायदों आं डिटेल्स होनसै बिनि हौवाया बे हिन्जावखौ लागोन ना लाया अब्लाबो बेहा बेफोरबायदि खालामनाय गावनि हौवा असेजों सोमोन्दोआनो गैया फाथैलाय बिसिनायानो गैया बिराद बिनि गथ'आ आरो बिनि गथ'आ गाबगासिनो दं नोंथांमोना नायलाय बेसेबां उन्दै गथ' बियो बेसेबां उन्दै गथ' नायलाय पिक्सारखौ नायलाय बे पिक्सारखौ नायनानै नोंथांमोना मा नुयो नङा होमबा स' दायो रायजो राजाफ्रा नोंथांमोना डिसाइड खालामदो थेंक इउ स' माच जय बर' हारिनि जय बेफोरबायदि खालामबाय थानो नाङा गावनि हौवाखौ गारनानै मिथिबायना हौवा मानसिया फुथुला नङा मिथिबायना हौवा मानसिया फुथुला नङा बेबो गारना थांनाय बेसेबां गोसो गोरबोजों मोजां मोनो बे हौवाया मिथिबायना बेसेबां नागिरबाय थायो बाट बे फट'खौ एबार नुबाथाय गैला आरोसै बिनि हौवाया दुखुआनो बै सिगाङाव बिनि हिन्जावमोन बे सिन्दुर थुजानाय ओरैबायदि लानाय आरो दा गुबुननि हिन्जाव नुबाय